हाय लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव गासिखौबो बरायनाय बावहरनाय थाबाय। नै दिनैहाय आब' मिथि नार्जारिनि शुटिं स्टार्ट खालामबाय। आं बेवहायनो आब' मिथि नार्जारिजों लोगोसे दंफैयो। स्टार्टिं शटनि ब्लग लानो मोनदियासै आङो। नेक्स्ट शटनि ब्लगखौ लानोसै लोगोफोर नायदो। आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन होनना। नेक्स्ट शुटिंनि थाखाय आब' मिथिया ड्रेसिं खालामखांबाय, थियारि जानानै दङ। नै आब' मिथिनि शुटिंआव फैदों। जोंहानि आब'नि फिसाजो इयो, आयंनि फिसाजोनि फिसाजो। मोजांथार नुयो खानाया। आब' मिथिनि शुटिं सोलिगासिनो दङ। लोगोफोर आब' मिथिनि शुटिं सोलिगासिनो। जोंना सनायाबो दंफैयो आब' मिथिनि शुटिंआव। हाय आंखौ सिनायाखै खोमा देलायनायखाय मानसिफ्रा सोरनासो सानगोन। सुनिता मेदाम नों दासो सफैदों एफा गोबाव। दहायनो आं इयाव दंगासिनो दं। आं जि बर जाबाय हारसिंनो। उपाय गैया दहायनिफ्राय बेसरा नै केमेरा खेबै देरलाला मा टपिया मोजांथार। जेंगावानो दहायनिफ्राय ओंखाम उखैलायबायनो। आं मिसिं नङा, आंनि नामा सागेन बर'। and I am a editor and aerial photographer. तो हम लोग यहाँ में एरियल फोटोग्राफी करने के लिए आए हैं और जेंगाओ पैसा के लिए ब्लॉग करने के लिए आए हैं, सबको पता है। देखते हैं क्या कर सकते हैं। वीडियो बहुत जल्द रिलीज होगा, आप लोग देखिए। लेट्स गो जर्मन ऑडियो प्रोडक्शन में। थैंक यू। लेट्स गो, अभी वीडियो शुरू होने वाला है। नै अखासो जाजोब्बाय, अखासो हाजोब्बाय शुटिंआवनो। अखा हाना होजोब्बाय शुटिंआव। आब'नि शुटिं सोलिगासिनो दं दा। अखा हानानै थाथ'नोसै जोङो दसे। थेंक इउ। साथा मोनबाय साथा। पजिसन लानाय बायदि नुदों दा लेट जादों। साहा लोंनो जिरायदो नै साराबो। नै मैथा साराबो। केन्द्रा माने लकेसना चेन्ज जाबाय आरो सेन्देलनिया गोदोनि बायदि नंला आरो। मैथा ओइ मिथिदो रायलायनांगौ दं आफा। नै रायखुमालायगासिनो दं। कमिसन नि खोथा जालायबाय इसना स्टिंखौ गोबाव लाहोनाय कमिसननि खोथा जालायबाय इसना। जेन देनां नोंनि स्कुलफोराव जोंबो लाङो होननासो होनबाय दं। मेदाम जी सोर सोरनि एक्ट्रेसनि मोनसे आंनि अबे मोनसे आब' मिथिनिया? हेलो आंनिया हाय अखा हागानानै शुटिं सोलिलायबाय लोगोफोर नायदो। आब' मिथिनि शुटिं सोलिगासिनो।
साराबो फैदो आब' मिथिनि शुटिंआव नै माबा केमेरानि लावथि जालायबावो आं लायगोन नै स्लाइडारसो इयो रायजोफोर स्लाइडार जिदा जायो माखुवा ओरैबोबा थुमब्रा गलांबाय बोसोरसिन जाबायानो आरो बे गांसे दख'नानि महर स्लाइडार सालायानो गिदिंलायलाङा आंखौ बेखौ लांनो सानसे नोंना बेल'खा नामा लाग्राया लानो लुबैनासो लादों आं ए थमलाय मानसि बुनो मोजांथार जागोनहाय दिनैसो नुथारदों बिराद गोबाव लोगोफोर नै ओइट बोसोर जाबायमोन जोङो आं दिनैसो आब' मिथिनि शुटिंआव दिनैसो लोगो मोनखादों जयश्री बसुमतारी क्लास फ्रेन्ड आंनि गोदोनि 8 बोसोर लोगो मोनलायाखै दिनै लोगो मोनबाय बिराद गोबाव जाखाबायमोन आयु बोरैबा आब' मिथिनि शुटिंआवसो बोरैबा लोगो मोनबायखो सिमेन्ट सापरिनिनो आरोना माने लोगो मोनलाया बिराद गोबाव जाबायमोन माने दिनै लोगो मोननानै बेसेबा गोजोनदों क्लास फ्रेन्डना Realme. गलियाव जिरायदो जोङो लोगोफोर गलियाव मोसौ जाजोबबाय मोसौ गलियाव जिरायदो जोङो लोगोफोर नेक्स्ट हर सार एक्टरा बाहाय आयौ माबा गाननाया नङा दासो ट्रेक्टर फैग्रा लास्ट इखौ मारा नानोगोन नामा मुख्रा गाननानै नायो बेसराखौ जानो हालेवना ओंखायथ' इनि सावा नांना दा मानसिया मुख्रा गाननानै नोंनि डायलगखौ आं ब्लगाव होदों दा ससे थांनाय बोसोर गोसा होनब्रा गुमै नै गुमैखौ आंनि शुटिंनिफ्रायसो बिराद साइज नुग्रा जादों आंनि एलबाम शुटिंनिफ्रायसो बिराद एक्टर बायदि जाबोगासिनो दं मानसिया एक्टिंबो बिराद रोंखायो हिट जाखादोंना आंनि एलबामाव बोरैबा मोनसे जाखादों हिटनो कपि गाननायदो लाबोदों बिराद साइज नुदों मेंगुलायबाय बेसरा दहायनिफ्रायनो मेंबायना एक्सन आवलाय आब' ए रिमाल सार सिंगार थांगासिनो दङ बेलेगाव लासिगोन एबारो फै आब' ओइ फट' लानो नै फटक लादो इसोरो मालाय फै आयौसै जिंगाव खमायना मा फैदों जोंना बिराद मोजां फैखादों मिन्थना फैदो ने फैखादों माबायाव दोन लिंकआव दोन दोनगोन आं र' बै भिडिअ फैगोन ना जोंखौ नोंखौ लोगो मोननाया होमबा मालाय मोदोमा फिटथारा आब'ना फिट नङा मुथुथुसो आंथ' माबायदि प्रेक्टिस बानायबाबो मानो हाबनो रोङाथाय सुनित्राजोंबो गैयाना नोंना फट'आ दाउफोरनि गायखांबाय आनै गायखांबाय जांख्ला मोनबाय शुटिं नायग्राफोरा नायबा आबो हारसिंहाय सैसो yang kali oh siap kita एक्ट्रेसआनो एक्टरा सिजोब्बाय एक्टरखौ देखायनोसो बावदो दहायनिफ्रायनो ओरै फैला एक्टरा नै एक्टरा मा नाम होनदोंमोनलाय कोरियान एक्टर हा श्रेयम ना मा होनदों
Manipurनि dose beyo. Manipurni goदान एक्टर सानजारि नोगोरनि Nungguna nungalai. नंगौ Barisa ya habis itu kan situ yuk. Barisa itu bikin yang maaf filmau gandoan ada Salam ya sebentar benar benar. ay maaf film itu mulai ang bahasanya kan Ini sih jangan. Sinane kada dikhonnaयाव दांलानाया दसे जिरायनायाव नै आंनि एलबामखौ नायबाय लोगो एक्टरा खोनासंनानै गाबगुलायबाय नो खनायाव गैला अखा गैलामोन नै ini yang kan nenek nah aktor ke kacau zumba nih lekan saya mah iksana aktor nah जोंना aktor गोदान सानजारि नोगोरनि गोदान निउ एक्टर brand new हें सेन्टार ना सोर पसन्द जायो कमेन्टआव बुंहरबानो जाबाय Ek mana? निउ एक्टर गोदान Rose. Title selera. सोरनि चेनेलाव होदोंमोन इखो Oka ada. Solo kegereवनो होदों. अखा हानानै जिरायथ'बाय नावआ बै नै सोर बानायनायखौलाय Angel mana dulu? नै एक्टरा नाव बानायबावबायसो अखा हानायखाय Oh, missing kiu ya saya dupu ma. Oh, aku belum tahu. नोंहा फैनानै थाफैदो ए मा नाम लाया जोंना Surajit Cahyadi. सिरजित Surajit Cahyadi. थेंक यू नाइस नेम माइसे मोजां मोनदों नोंलाय गाबमारो देलाय गाबमारिना सात्रासो ओइ सासे खामनाय बाय दं Video lah. Oh saya suka ini. कामबोलाय देलाय खनसे हेलो Tema jauh ya deh, aku mikir di dalam nurul mau besok. Nih hai, lihat dasar. Sampai kan naik graffer aja vlog naik Master lah kamu. Birat moजां स्लाइडारजों बुनो लुगैबावथारदों आङो एकदम थाब माने गारनो गोसो जाथारा